जायख्लं फैगोन जायख्लङा सायख्लं होनो बार मोदाय होनो बर'नि बार मोदाय फैगोन जाहैबाय ओंखायनो बे बार मोदायनि थाखायनो बेखौ जों पस्टपन खालामथ'नाय जाबाय। चिरांदुवार बिटिसि बियाबाव मोनसे समाव बिजेपि दोला गैयामोन। दिनै नोंथांमोननि गोख्रों नाजानायाव बाहाय दोलोनि कर्मीफ्रा बांबोनो हमदों। दिनैबो बाहाय दरखार हाबाफारिया सोलिदों। दा माबायदि फिल खालामो सार नोंथाङा बेवहाय ज्येष्ठ नेता हिसाबै? गिबियाव नोंथांमोनखौ आङो बरायग्रोबाय। एक्सुवेलि नंगौ खोथाया सैथो, खिन्थु दा आं नुनो मोनदों खालि चिरांदुवारल' नङा, सारा बिटिसियावनो मोनफ्रोमबो जिल्लायाव गोबां मानसिफ्रा बिजेपियाव जयनिं जागासिनो। जयनिं जानायनि खारना बेनो जाहैबाय बिजेपि सरकार जोंहा नरेन्द्र मदि दाङ'रिया आरो जा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननाया जोबोद मोजां जादों। मानो होनोब्ला स्पेसियेलि ट्राइबेल हारिखौ बिराद गोजौआव थिखांनानै बिजेपि सरकारा दिनैहाय जोंखौ जायगा होदों। आरो बाथ्राया जाहैबाय गोदो 60 बोसोर कंग्रेसआ सासन खालामदोंमोन। बे सासन खालामनायाव बिथांमोना जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय जेबो सिन्था खालामाखैमोन आरो जेबो हाबा मावनानै होआखैमोन। नाथाय बै समाव कंग्रेस रायजोआ 60 बोसोर सासन खालामदोंमोन। अब्ला हयथ' प्राइम मिनिस्टारा फैनायनि रेकर्डआनो माने खेबथाम खेबब्रैल' होनदां। दा जोंनि नरेन्द्र मदि सारा ट्राइबेलफोरखौ एबा आसामखौ नर्थ इस्टआव फैनाया 51 टाइम्स जाबाय, 51 बार जाबाय। खिन्थु बिथाङा बे 51 बारखौ ओरैनो फैयाखै। ट्राइबेलफोरनि माबा मोनसे मोजां खामानि मावना होलांनो थाखायसो बिथाङा बेयाव फैनाय जादों। बिथाङा गिबिसिनावनो जोंना NDP-नि एबसुनि सक्ति खालामनानै होदों, सान्ति सक्ति BTR 27 जानुवारियाव। बेखौबो जोंनि मानाव बिजेपि सरकारानो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि नाजानाय आरो अमित शाह दाङ'रिया नरेन्द्र मदि दाङ'रियानि नाजानायाव दिनैहाय बे सान्ति सुक्तिया जानानै थांदों। आरो बेनिफ्राय नागालेण्डआवबो बिथाङा जोंनि बिजेपि सरकारा NSCNफोरजों नागा सुक्ति खालामदों, सान्ति सुक्ति खालामदों मोनफा मोनफा। बिनि उनाव आरो कार्बि आंलंखौबो जोंनि बिजेपि सरकारा सान्ति सुक्ति खालामना होबावदों। अब्ला ट्राइबेलफोरा मानो मोजां मोना जानो? स्पेसियेलि ट्राइबेलखौनो बुंनांगोन जोङो। दिनै जा हाबदोंबा बर'फ्रानो जादों आरो सारा आसामावनो बा सारा नर्थ इस्टआवनो गासैबो बिजेपि जोबखा। क'क्राझारखौबो बिटिसिखौथ' बिजेपि नङा होननो हाया। UPPLजों अलरेडि बेलेन्सखा नङा होमबा? अब्ला आरो गोबां डेभेलपमेन्ट बिजेपिया खालामदों। बेखौ हयथ' आं बुंलायनाङा, नोंथांमोनानो मिडियानि थ्रुयै मिथिखायो आंनिफ्राय बांसिन। बाथ्राया बेनो। फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय सार माबायदि बिजेपिया साखाफारा जाखो? आं बेखौ बांद्राय बुंथ'नो हाया, माने आं बांद्राय गोजौनि लिडार नङाथ', एसे गाहाय लेभेलनिसो। आरो बेखौ गोजौ लेभेलाव मा सानलायदों मादों हयथ' जोंहा UPPL आरो GSP लोगो मित्रजोट दं जाहैबाय। हयथ' बेखौ गोजौआव माबा मोनसे डिसिसन लानानै बेखौ फाइनाल खालामगोन। टाइमाबो जाथ'खायाखै। फैगौ 17 तारिखआव ग्रिन फिल्डआवहाय 1 लाख गेदारिं बिजेपिया अर्गानाइज खालामगासिनो दङ। आदसा, बेयो एक्सुवेलि आं एसे सिगाङावसो बे मिटिंखौ आं खालामनानै फैदों। खोथाया सैथोमोन, जोङो गेदारिं खालामनो नागिरदोंमोन। नाथाय बाथ्राया ओइदिनखालि ओरैबादि बोथोरनि आबहावाया बिराद गाज्रि। आरो जोङो मानाव गेदेर जोंना आसामनि CM सारा अलरेडि डिक्लेयारखौनो होखाबाय 20 तारिखजों स्कुलफोरखौ एलार्ट जानो थाखाय गथ' गथायफोरखौ। मानो होनबा बोथोरा बिराद गाज्रि।